बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आङो आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ दिनै फरायनो नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। गिबियावनो बड'लेण्ड सानसेयारि इंखं सानसेयारि बड'लेण्ड इंखं आरो जे गिबि रादाबानो जाबाय प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखाराव इसिङारि एना एनि बिदिया जायो, गोसो गोरोबलायिफोर एफा एनै थाखायो। बिनि उनाव जाबाय कभिडनि गोदान SOP फोसावदों। मोन 7 जिल्लाया आबुं कन्टेनमेन्ट जन आरो माखासेयाव आबुंनि एसे खम कन्टेनमेन्ट जन आरो गंब्रैसोआव बे गंनैयाव गोख्रों नोजोर लाखिगोन होननानै बुंदों। दा अदालगुरियाव मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा दाखालिबो थांदों आरो मैयाबो थांदों। गिबि मन्त्रिया दिनै सांसारिनि एम्सआव दावबायगोन। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै सांसारियाव लुजाबाय थानाय जि एम्स अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बेखौ नायगिदिंगोन। तामुलपुराव थानानिफ्रायनो बाइक खावना लांदों। गोमोथाव, थानानिफ्रायनो खावनानै लांदों। चिरां पुलिसा बिजनियाव 30 लाख रांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सासेखौ हमदों। चिरां जिल्ला हाग्रा बिफान आरो BRPLआ 23 हेक्टर हायाव बिफां गायनो लादों। BRPL बा BRG बे आइ दैमानि मोथावरिखौ लुफुंनांगौनि दाबिजों कच राजबंशी युब छात्र सन्मेलना सोमावसारदों। बिनिफ्राय फैदो दिनैनि सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइनि सुजुथाया जाबाय निसा बेसादनि खांख्राइ खेबनाय। बिनिफ्राय मोसानि हारा आरो माखासे मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। बे स्रोदै फालांगि खालामग्रा 2 नम्बरनि मानसिफोर। इनिफ्राय मणिपुराव 2 कौटि बेसेननि सना जब्द खालामदों। भारतआव जौ बाहायनाया 66% बांदों। बेसेबां बांदों? 66% बांदों। गिख्रंथाव बेफोरो। बेनिफ्राय जाबाय जे सनापुराव फिसाया जौ फेनानै गावनि बिसिखौनो सावथारनो नाजादोंमोन। बेसेबां खोनासंबावनो मानसिफ्रा बुजिया जे डमेस्टिक भायलेन्स बेयो जोंनि भारतआव एसेबां राहा लासेयावबो खमायाखै। अस्ट्रेलियानि एलिस पेरिया T20आव 1000 रान लानो हादों। अस्ट्रेलियानि सासे मोजां गेलेगिरि गोदाननि फैनाय बे 1000 रान खालामनो हादों T20आव। बेनिफ्राय मनिका बात्राजों लोगोसे 7 टेबल टेनिस गेलेगिरिफोरनि इन्टारनेशनेल चेम्पियनशिप बादायलायनायाव बाहागो लानांगौआ फेलें जादों। दुखुनांथाव। बेनिफ्राय दिल्ली राजथावनिनि गाहाय बिगोमा जानो हायो गम्भीरा, बे खेलानिनो। बेनिफ्राय सावथुन मुलुगनि रादाबा जाबाय हिन्दी सावथुननि फावखुंगुर गबिन्दआ गावनि गोख्रों नाजानायजों सुपारस्टार जानो हादों। बेनि उननि रादाबा बर'नि मोनसेबो सावथुनफोरा दिनैसिम फ्लप जायाखै आरो मोखां सायर' जानाङाखै। बेनि उननिया फावखुंगुर अमिताभ बच्चना गावनि केरियारनि जागायजेननायाव जोबोद स्ट्रागल खालामनांदोंमोन, जोबोद जुजिनांदोंमोन। बे बलिउडआव दासान्दि तापसी पन्नुआ गोबां सावराय जागासिनो दं। बे सानसेयारि बड'लेण्ड इंखंनिफ्राय रादाबखौ एखिनिखौनो फरायबाय। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव अग्रदूत रादाब बिलाइ। बेनिफ्राय दङ रादाबा
যে 5 রাজ্য নির্বাচন আর লোকসভা নির্বাচনমুখী তৎপরতা गंबार हादोरसायाव बिसायख'थि जागोन आरो तारुण्यरे भरा हब नतुन केबिनेट आरो गोदानफोरजों बे बिसायख'थिनि उनाव जों नुगोन जे एसेम्ब्लिफोराव गोदान मोखां सेंग्रा मानसि सिख्ला मानसि 28टा खाली पदत 28 को नतुन मुख अंतर्भुक्तिर पूर्ण सम्भावना मोन 28 लांदां मासि दङ मदिनि मन्त्रि आफादाव दा 28बो गोदान मोखां जानो हागौ होननानै बुंदों मदि मन्त्रि हबार सम्प्रहारन आजि दिनै जागोन सम्प्रहारना आरो जों आगोलाव मिजिं थिनाय बादि जोंनि आगु गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालाबो बेहाय जायगा मोननो हागौ बिनिफ्राय जाबाय मा जे एक सप्ताहलै 7 जिल्लात सम्पूर्ण तलाबन्ध 7खान जिल्लायाव गंस्नि जिल्लायाव फुराफुरि लकडाउन बिजेपिर नतुन सभापति शुभेच्छा ज्ञापन अगप दलनि मावथिफोरा एमएलएफोरा बिजेपिनि गोदान जे आफादगिरि बे आफादगिरिखौ भवेश कलिताखौ बरायदों 33 सम्प्रदायर जरिपत दायित्व संश्लिष्ट साहित्य साखित परिषद उन्नयन परिषदक 33 सम्प्रदाय एबा हारिसा दङ बिसोरखौ जि साननाय जरिप बे जरिपनि बिबानखौ काउन्सिलफोरनो होनाय जागोन बेनिफ्राय जाबाय 2 कोटी टकिया टिका फुलेरे जगमगिया करि तला हल बिधानसभायाव 2 कोटी टाकानि टिका बिबारजोंनो बुंफबहोबाय साजायदों बिधानसभानि आयेन आफादनि आसाम आयेन आफादनि नब्लांखौ बिनिफ्राय जिएमसिएइच नवनिर्मित दुखन आईसीइउ बिछानायुक्त कक्ष उद्घाटन मैया जे 200 आईसीइउ गोनां माबाखौ चेम्बारखौ खुलिनायनि खोथामोन आरो बेखौ खुलिदों जोंनि गिबि मन्त्रिया गुवाहाटी विश्वविद्यालय चुक्ति भित्तिक शिक्षक अब्याहतिर निर्देश स्थगित नै मोजां रादाब बियो जे होखारदोंमोन बे कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरखौ गुवाहाटी इउनिभार्सिटियाव दा बिसोरखौ होखारनायनि जे बिथोन अर्डार बेखौ स्टे खालामबाय 2 कन्या बिगबान गरवाय हत्या करिले पितृ सानै फिसाजोखौ बिस दौनानै फुथारदों सासे अन्नाय खान्नाय गैयै बिफाया नगद अभिप्रेमक केन्द्र करि अघटन मा जाबावनो मानसि जानानै गैगोना गैला बेखौ बुंसननो हाला आबर्जनाखौलाय पौर निगम चन्द्रपुर बाखि जुस चन्द्रपुराव गारहैयो दा चन्द्रपुरनि मानसिफोरा गुवाहाटीनि महानगरनि जे दाखोर दाला जाबोर बेफोरखौ मानो नाजावनो दे बेनि उनाव मोनसे दङ बरपेटा रोडत मुख्यमन्त्री उन्मोचन करिले जनसंघर अन्यतम प्रतिष्ठातार प्रतिमूर्ति अखमिया भाषा प्रतिष्ठात मुखार्जीर भूमिका प्रातस्मरण ते बे बरपेटा रोडनि रादाब बेहाय श्यामा प्रसाद मुखार्जीनि मोनसे मुसुखा बानायदों आरो बेखौ बेखेवनाय जाबाय बेखेवदों जोंनि गिबि मन्त्रिया बेनिफ्राय बन्यहस्तिर बाबे नावेरे कलगज करियाय रपन कामाख्या पाहारर मध्यस्थলত थालिर गायदों बे मोजां जे मैदेरनो बिदि आदारनि बेबस्था खालामनांगौ राहा खालामनांगौ नाथाय मानास हाग्रामायाव जेब्ला थालिर गायनायनि खोथा बुङो अब्ला मैदेरफोरा सिफायजोबगोन जेबो लाब जानाय नङा बिदि होननानै गाया बे थिग जायाखै बिनिफ्राय जाबाय मोनसे खेलानि रादाब कपा आमेरिकार फाइनालाव ब्राजिला कपा आमेरिकानि जि फुटबल खेला बेनि फाइनालाव थांबाय
बिनिफ्राय आईसीसी एडिनिया रैंकिंगर हिरखर भारतर मिताली राज दाखालिबो बे रादाबाव फैदों। मिताली राजआ आइजो क्रिकेट दोलोनि दैदेनगिरि मोजां गेलेग्रा बियो आईसीसी रैंकआव सबसे गोजौआव दङ। बेनिफ्राय थिं एक्सप्रेसर आखा कमनवेल्थ एशियान गेम्स विश्व एथलेटिक्स अलिम्पिक खेलिबोलै मन नाजाय डीएसपी हिमाल दा दुखु मोननानै दङ। बेखायनो बधय बेयो बिदि बुंबाय आरो जे अलिम्पिकखौ गेलेनो गोसो गैया, नाथाय कमनवेल्थ गेम्स एशियान गेम्स ओमफ्राय इन्टारनेशनेल एथलेटिक्स बेफोरखौ गेलेगोन जाबाय। जोङो अग्रदूतनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। दानिया फैदिनि दे नियमिया बार्तायाव दङ रादाबा पोस्ट कोविडरे जुजिबोलै प्रतिखन मेडिकल कलेजत 15-30 दिनर भितरत एक्मो मेसिन जाथोसे मेसिन एक्मो मेसिन होननाय बेखौ माबाफोराव बाहायगोन हस्पिटालफोराव कोविड जेराव कोविड चिकित्सा खालामनाय जायो बेफोराव बेयो 15निफ्राय 30 दिननि गेजेरावनो बेखौ मावफुंगोन। 7 जिल्लात कठोर बाधा निषेध बेखौ आगोलावबो फरायबाय। मोनस्नि जिल्लायाव गोख्रों लकडाउन। बेनिफ्राय अपरिबर्तित राज्यर कोविड परिस्थिति जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों 10 दिनाव सातसेबो खमायाखै आरो जों बुंगासिनो दं खमायाखै। बेनिफ्राय दिहिन पटकायत अवैध कयला खनনৰ বিষয়ত प्रतिवेदन দিব লাগিব कल इन्डियाया এই যে दिहिं पटकाय पाहाराव खैला जावगासिनो दङ खैला जावखांदों बिनि आबुं रेबसुं होनांगोन कल इन्डिया लिमिटेडआ। बेनिफ्राय डॉक्टर हरमालै नाहरकटियार महिलाय आकबराले 2000 हाथे भुआ गामसा जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानो नाहरकटियानि आइजोफोरा आखाइजों दानाय 2000 गामसा गथायदों। बेनि उनाव दङ जे जुन माहाव जीएसटी संग्रह 92,849 कौटि टाका गोबां दानसेयावनो इसेबां टाका जीएसटी महरै बुथुमनो हादों। मोजां रादाब बियो गासै बुथुमदों जुन दानाव 92,849 crore बे नियमिया बार्तानिफ्राय बेखिनियानोसै। दानिया जों फैदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय अखमिया प्रतिदिनावबो बे अग्रदूतआव होनाय नियमिया बार्तायाव होनाय रादाबफोरानो दंसै। थेवब्लाबो जोङो नैबेखौ मोनदों अखमार भूमित आक्षत नगार 20 बस्ती आसामनि हायावनो नागाफोरनि गं 20 गामि नायदो बेसेबां सिमा नारनानै बा बे आइनि भाबै आइन बेरेखायै हा दखल खालामनानै नागाफोरा गामि बानायनानै दङ। समगते हिमाबद्ध अखम आरक्षीर अभियान ते जि आसाम पुलिसनि बेखौ होखारनायनि हाबाफारि बे हाबाफारिया दा बन्द जादों। बीजेपी नेतार छत्रसेन सोरां काठर बेहार अभिकेन्द्र परिणत तिनसुकियायाव जि दंफां दाननाय आरो फानखोमानाय जायो बेहाय बीजेपीनि दैदेनगिरिनि आखाइ दं होननानै बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा प्रतिखन चिकित्सालयालै सरकारे पठियाबो 2 चिकित्सक 4 नार्स। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे गंफ्रामबो हस्पिटालावनो 2 डाक्टार आरो 4 नार्स हरगोन गंफ्रामावबो। बेनिफ्राय बांलादेशखलै निया निखा गरु हरबारा
धुबुरी ब्रह्मपुत्र ग माफियालै आरक्षीर गुलि मोनायावनो लांदों मोसौ फालांगिफोरा मोसौखौ बांलादेशआव दा बेहाय पुलिसा बे ग माफियाफोरनो मोसौ फालांगिफोरनिसिम गुलि गावदों रानित पलाबलै सेस्ता करते आरक्षीर गुलित आहत ड्राग्स बेपारी रानि ओनसोलावबो ड्राग्सनि फालांगि मोनदों ते खारनो नाजानायाव एखौ पुलिसा गावदों आरो बुंखाबाय जे जोंनि गिबि मन्थ्रिया आथिङाव गाव सोरबा गाज्रि मानसि गाज्रि खामानि मावनाय सिखाव डाकाइत ड्राग्स लांखारग्रा बा रोगाग्रा मोनोब्ला सोरखौ माबायाव आथिङाव गाव होननानै बुंदों ते बिनि उनाव जाबाय देर हटाते कोम्पानिर भेजाल रडेरे भरि पड़िसे राज्यर बाजार जोंनि बाजारफोराव दा लहा थिं बिफोरनि दामा जोबोद बारा जाबाय इनिफ्राय जों मा खालामदों बै जे भाङा सिङा रोगाग्रा भाङा सिङा बुथुमग्रा मानसिफोरनिफ्राय बे थिङारि बायला बिला लहाफोरखौनो बायनानै लाखिनानै गलायदों आरो बाजाराव लहा फानदों दा गाज्रि लहायफोर जोरा मोजां नङा रेन्जारफोरा डिएफअ बिखया बासननि बाबे कमिटि गठনৰ निर्देश रेन्जारनिफ्राय डिएफअसिम जि साख्रिया बासिनाय बेहाय कमिटि दानानै होगोन होननानै बुंदों बेनिफ्राय गुवाहाटी हाइकर्टत हलनि हल लोक अधिवक्तार पेनेल गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सोलायनाय जादों लिस्टिखौ सोरनि लिस्टि लोक अधिवक्ताफोरनि अधिवक्ता माखन फुकनर नेतृत्व 18 जनक दायित्व अर्पण बेनिफ्राय जाबाय मा 71 कार्टन कफ सिराप ट्राक जब्द जे कफ सिरापा नामाव कफ सिराप नाथाय बियो गोबांनियानो निसा बेसादसो नामखौ कफ सिराप होबाबो दा बेसेबां मोनदों 71 कार्टन कफ सिराप गोनां ट्राक हमनो हादों आरो बेनिफ्राय मृतदेहर अंगकाति नियार अभियोग अस्वीकार जीएमसी ऐश्वर अधिककर ते गोथैनिफ्राय जे माबा माबि खोमा गन्थं हानानै लांदों होनदों बेखौ नाथाय जीएमसीनि बे प्रिन्सिपाला माबादों अस्वीकार खालामदों खर' जांख्रिदों नङा होननानै बेनि उनाव फैबाय जे जुन माहाव जीएसटी बेखौ फरायखांबाय दहाय दस्रायाव मणिपुर सम्पूर्ण कोरोना प्रतिषेधक प्रदान हुआ तिनि गावले कुकी उग्रपन्थीर पुरस्कार जे मणिपुरनि जेफोर गामियाव गामि गंथाम आरो बेहाय फुरा फुरि मानसिफोरनो माबा होजोब्बाय भेक्सिन कोरोनानि भेक्सिनखौ होजोब्बाय आरो बेखौ साबायखर बावनानै कुकी थिउरिया हान्जाया बान्था जासिदों बेखिनियानोसै असमिया प्रतिदिननिफ्राय दानिया फैदो दा सेन्टिनेल रादाब बिलाइ दा सेन्टिनेल रादाब इंराजि रादाब बिलाइ बियो डेटिं एप्स स्टिल पोस्ट स्टकिं डक्सिं रिस्क COVID-19 scenario is still fluid no scope for complacency सेमिनिस्टारा बुंदों मा जे दाबो मोजां जायाखै तो बिथाङा बुंदों जे 10 दिनाव सासेबो खमायाखै नैबे खोथायानो जादों जे जि COVID-19 नि सिनारिय' सावगारि नुसारथाय बेयो सोलायाखै फ्लेक्सिबल एप्रोच इज द की टू पीस टक्स जे सोरजोंबा थिउरियाजों रायलायनो सावरायनायनि खोथा फैयोब्ला अब्ला एप्रोचफोरा फ्लेक्सिबल जानांगोन एराधरा जानांगोन नागारलायनाय एंगारलायनाय जानांगोन गनायलायनाय जानांगोन हाउ द यां इम्प्रेस्ड मोदी विथ हेरिटेज रेस VR गेम बिनिफ्राय सेंटर आस्क SC टू ट्रांसफर प्लीज अगेंस्ट न्यू IT रुल्स टू इटसेल्फ सेंटरा सुप्रीम कोर्ट को खावलायदों जे टू ट्रांसफर प्लीज
against new IT rules. IT Information Technology नि बेरेखायै गोदान नेम खालामदों। बे गोदान नेमखौ सेन्टारा मिरु सोरखारा सुप्रिम कर्टखौ बुंदों जे बेखौ दैथायहरदो। बेनिफ्राय मोनसे रादाब खेलानिफ्राय पाकेटा स्ट्राइक सेन्स ब्राजिल इनटु कोपा अमेरिका फाइनल। दा ब्राजिलनि पाकेटा होननाय गेलेग्राया गल सोदों आरो बेखायनो ब्राजिला देरहानो हादों कोपा अमेरिका फाइनल। बे इउर' काप नङा बियो। बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांनोसै। बे जाबाय बांला रादाब बिलाइ जुगसंख। बेहाय होनदों मा जे 36,000 शिशु आक्राন্ত 2,890 एखनो चिकित्साधीन। 36,000 खुदियाफोर कर'ना भाइरासजों साग्लोबजादों आरो बिनि माखासेया हामनानै न'आव थांबाय आरो दाबो 2,890 या देहा फाहामसालियावनो दङ। शिशु और गर्भवती महिलाদের टीका निश्चित करुन मोनसे दाबि खालामदों जे उन्दै गथ' आरो गोरबोआव थानाय बिमाफोरखौ भेक्सिन होनायनि बाथ्राखौ रोखा खालाम, गोख्रों खालाम। बे बेनिफ्राय मोनसे रादाब श्यामा प्रसाद मुखार्जीनि असमिया के राज्य भाषा हिसाबै চেয়েছিলেন শ্যামা प्रसाद। हिमंत विश्व शर्मा बुंदों मा श्यामा प्रसाद मुखार्जीया असमिया रावखौ हादोरसानि राज्य भाषा महरै लुबैदोंमोन। बेनिफ्राय জোর করে 2 সন্তানের নীতি ছাপালে मानबे ना जमियत उलेमा। जमियत उलेमाया होख्रावदों, बेरेखा खालामदों जे सानैल' गथ'खां होननाय सोरखारनि बिबानखौ। आरो बुंदों मा बिसोरो मानो संख्या लघुखौल' मुस्लिमफोरखौल' बेखौ नारसिनदों, संख्या गुरुफोराबो बेखौ लानांगौ बे खोथाखौ बुंदों। ओरैबा ओरैसै आरो खोथाफोरा। बेनिफ्राय जोङो थांदिनि नैबे रादाबाव गरेश्वर स्कुले पोषा खाद्य सामग्री सरबराह व्यवसायी व्यवसायगिरिफोरा दखानिफोरा साप्लायारफोरा गरेश्वरनि स्कुलाव गेसाव माइरं गेसाव जानाय आदार साप्लाय खालामदों। बे जुगसंखनिफ्रायबो बेखिनिखौनो फरायबाय। दानिया फैदिनि जोङो असमिया खबर होननाय। बे असमिया खबरावबो गोदान रादाब खोब खम। जोङो गोदान रादाबखौ नैबेखौ मोनदों जे माइक्र' फाइनेन्सर ऋण रेहाय मुख्यमंत्री 2,000 हाथे बोआ गामोसा उपहार नाहरकटियार महिलार। बे नाहरकटियानि आइजोफोरा माइक्र' फाइनेन्स रेहाय होनायनि थाखाय माइक्र' फाइनेन्सनि जि दाहार रेहाय होनो बेहाय गोजोननानै आइजोफोरा 2,000 आखाइजों दानाय गामसा दान होदों, माने बान्था होदों जोंनि गिबि मन्त्रि शर्मानो। बेनिफ्राय जाबाय मा अखिल रायक प्रत्याह्बान जनाय उच्च न्यायालयर द्वारस्थ NIA न्याया अखिलनि बेरेखायै आरो केस होबावनाय बादि जादों। दा अखिलाथ' गबायना, दा बेखौ माबायाव हाइकर्टआव आपिल खालामदों जे जों बेखौ गनाया इदि होननानै बेखौ बिजिरफिननांगौ। बेनि उनाव जाबाय DCSP BDO केवल मन्त्रीरहे कथा शुनिब। DCSP आरो BDOफोरा खालि मन्त्रीनि खोथाखौल' खोनासंगोन। विधायकर काम केवल विधानसभार भितरत आईन प्रणयन कराहे मुख्यमंत्री हिमंत। जे MLA फोरनि खामानिया आईन आफादाव बा आईन आफादनि सिङाव आईन दानायल'सो, दस्रा नङा बिदि होननानै बुंदों आरो। मन्थ्रिफोरनिया आलादा, दा MLA फोरा बे
তে मोनसे जाबाय मा जनजाति समाजे बनाঞ্চলৰ ওপৰত লাভ কৰিব অধিকাৰ যে जनजातिफोरा हाग्रामानि सायाव बिसोरनि जे आगोलनिफ्रायनो थानाय मोन्थाय बे मोन्थायखौ मोनबाय थागोन नाथाय माखासे सिमना गोनां जागोन आरो बियो GMCHত ICU बेदर 5টা सेन्चुरी बेनिफ्राय আজি केन्द्रीय मन्त्री रूपे शपथ लब सर्बानन्द सनोवाले नै बेहाय दङ असमिया खबराव जे जोंनि आगु गिबि मन्त्री सर्बानन्द सनोवाला नरेन्द्र मोदीनि जि मिरु सोरखार बेहाय दिनै समायखिरा लागोन माने मन्त्री मोननाया खाथांसै बे आरो केवल पेट्रल डिजेलै নহয় प्रतिमाहे बारिसे केरासिनर दाम पेट्रल डिजेलनि दामाल' बाङाखै दानफ्रामबो केरासिन दामाबो बांगासिनो दङ बेनिफ्राय मोनसे रादाब होदों जे राजीव लोचन पेगुआ कंग्रेसखौ नागारबाय दा बिजेपिआव हाबहां जादों होननानै बुंदों प्राक्तन NDFB पाबो कर्मसंस्थापन हिरेननाथ होननाया बुंदों जे जि आगु NDFB नि केडारफोर बिसोरो साख्रि मोनगोन बा साख्रि नङाबाबो गुबुन रोखोमनि खामानिनि खाबु मोनगोन बे बिनिफ्राय मोनसे रादाब होदों जेन द्वितीय शुवालकुसि हे पातर मेखेला सादर बुवात व्यस्त तामुलपुरर एजाक जनजातीय महिला ते तामुलपुरनि रादाब बियो जे जाख्रिसे दोलोसे जनजाति हिन्जावफोरा आइजोफोरा माने बर'फोरानो बांसिन जागोन बिसोरो मा दखना दादों मेख्ला सादर दादों फास्रा दादों गामसा दादों बे नुनानै ओरैबायदिसो मोनो जेनेबा नैथि शुवालकुसिसो बे बुंदों आरो बेनिफ्राय नैबे रादाब मोनसे मृतदेह जगिगोपार गो शरणिया पथार प्रशासনৰ पुनर उच्छेद जगिगोपानि जि ग्रेजिं फिल्ड बेहाय गासै 108 बिगा बेखौ बे मानसिफ्रा दखल खालामनानै लादोंमोन न' लुदोंमोन आबाद मावदोंमोन बेखौ दा होखारफिनबाय बे होखानानै माने खुला जाबाय आरो बेनिफ्राय जोंनियाव दङ रादाब बिलाइ बे दैनिक जनमभूमि बे दैनिक जनमभूमियाव रादाबा दङ जे गोदान रादाब गुबुन रादाब অইলক ব্যক্তিগত কৰণৰ ষড়যন্ত্ৰৰ সময়ত পৰেশ বৰুৱা মৌন আছিল কিয় নিযুক্তিৰ ক্ষেত্ৰত বিভেদকামী মন্তব্য নকৰিবলৈ আহ্বান बै साख्रि मोनगोन जि मोनथाम ओनसोल बा जिल्लानि बिसोरखौ ओरै बुंदोंना परेश बरुवाया मानो गंथामल' जिल्ला आसामनि बयबो मोनफ्रोमबो जिल्लानिखौनो बे खाबुखौ हो बिदि बुंदोंमोन आरो बिनि हेंथायै दा बुंबाय जे जेब्ला अल इन्डिया लिमिटेडखौ प्राइभेटाइजेसन खालामदोंमोन गावारि खालामनाय जि षड़यन्त्र बे षड़यन्त्रनि समाव मानो परेश बरुवाया सिरि थादोंमोन बेनिफ्राय जाबाय 15 दिনৰ ভিতৰত সংখ্যা গৰিষ্ঠতা প্ৰমাণ কৰিব লাগিব 15 साननि गेजेराव मेजरिटी फोरमान होनांगोन जरहाट जिला परिषदर सभापति उपसभापतिर बिरुद्धे अनास्था जरहाट जिलानि जे काउन्सिलनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि बिसोरनि बेरेखायै अनास्था लाबोदों ओमफ्राय मोनसे रादाब नंगौना नङा बियो धाনৰ বীজ উৎপাদনত স্বাৱলম্বী হোৱাৰ দিশে অসম माइ जोलै दिहुननायाव आसामा गावनि सायावनो सोनारनो हानाय जानो थांगासिनो दं इदि होननानै बुंदों बिनिफ्राय विधायके रास्ता घाट বিচাৰিব পাৰিব মন্ত্ৰীয়ে ঠিক কৰিব ৰাস্তা কত বনাব एमएलएफोरा
लामा गाथों नागिरनो हागोन नाथाय मन्थ्रियासो थिग खालामगोन लामाया बबेखिनियाव जागोन खामानिया बबेखिनियाव जागोन दा मोनसे रादाब जे इंलेण्ड क्रिकेट दलर 7 जन सदस्य कर'नात आक्राন্ত भारतजों गेलेनांगौना जे बे इंलेण्ड क्रिकेट दोलोनि 7 जन गेलेग्राया 7 गेलेग्राया कर'ना भाइरासजों साग्लोबजादों बेनिफ्राय आजि इउरो कापर सेमिट इंलेण्ड डेनमार्क दिनैनि सेमिफाइनालाव गेलेगोन इंलेण्ड आरो डेनमार्क इउरो कापनि नैथि सेमिफाइनाल खेला इंलेण्ड भार्सास डेनमार्क मोनसेयाथ' ब्राजिला देरहाहैखाबाय बे आरो बेनिफ्राय मोनसेया जाबाय जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक असम शिक्षक साथाय सद्यहते स्थगित इउनिभार्सिटिनि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि खौरां बेनिफ्राय गोदान रादाब बड'लेण्ड विश्वविद्यालय स्थित अनिश्चयतार बहु शिक्षार्थी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे थासारि बे थासारिखौ मोजां मोनाखै गोबां फरायसाफोरा गोनो गोथोआव दं होननानै बुंदों माबायदिबा थासारि गाज्रिखौनो बुजायदों बेहाय बासुगाव महाविद्यालय स्नातक प्रथम स्नातकिकर शिक्षार्थी प्रतिबाद बासुग कलेजनि फार्स्ट सेमिस्टारनि फरायसाफोरा हेंथा होदों बहिराज्योर गाहरिनि भरिसे बजार गुबुन हादोरसानि अमाजोंनो आसामनि अमा बाजारा बुंफबदों बे खोथा बुंदों संबाद माध्यমৰ स्वाधीनता हननकारी मोदी जे मोदिया रादाब जे बिजों बे बिजोंनि जे उदांस्रि बे उदांस्रिखौ माबादों जोथ्रोदों बे खोथा बुंदों बिदि साब्रैनि बेहाय सावगारि होदों नरेन्द्र मदिखौबो होनबाय ओजोंहाय किम जं उन दङ ओजोंहाय माबा दङ पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खान दङ बे आरो बेनि उनाव जोङो कपा आमेरिकार फाइनालाव ब्राजिल कपा आमेरिका खेलायावसो ब्राजिला फाइनालाव थांदों इउर' कापनि नङा बेनिफ्राय टकिअ'त लाभलिनार बरा उन्नत प्रदर्शनार आखा क्रीड़ा मन्त्री बिमल बराया लाभलिना बरा गाहायनिफ्राय मोजां गेलेनाय नुनो मोनगोन होननानै आसा खालामदों ते दिनैनि जि रादाब बिलाइफोरनि रादाब फरायनाय मैखोम रादाबफोर फरायनाय बेखिनियानोसै ते जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर आरो खुलुमनाय जासिनानै बेखिनियावनो बिदाय लाबाय गोजोन्थों।